आसामनि खायसे जिल्लानि दैबानानि थासारि मोजाङाव फैबायब्लाबो बानायाव लोमसाव जानाय सुबुंफोरखौ रैखाथि होनाय आरो जानाय मुवा रानना होनो थाखाय फायखि हानजाया मदद होगासिनो दं। ओरैहाय दैबानाजों लोमसाव जानाय सुबुंफोरा अरायथा नङै बादायाव थाहैदोंमोनब्लाबो दैया रानलांनायाव गावबा गावनि न' फारसे थांफिननो लादों। बावैसोनि दैबानायाव 48 लाखनि बांसिन सुबुंनि नखरा खहा जानांदों आरो गं 3700नि बांसिन गामिया दैजों लोमसाव जादोंमोन। दैबानायाव सा 50 सुबुं थैनायनि रादाब मोननाय जादों। आफां आसामनि गं 755 अरायथा नङि बादायाव खमैबो 1.5 लाख सुबुंफोरा थानो गोनां जादोंमोन। हादरसा सरकारा दैबाना आरो हा खुरखानानै खहा जानाय ओनसोलाव गोनांथि जानाय राहा लानो थाखाय बिफानफोरखौ बिथोन होदों। ओरैहाय मिरु सरकारा हादरसा सरकारनो गोनांथि जानाय दैबानानि अनसुंथाइ दैथायहरगोन होनना गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिया मैया बिथांखौ लोगो हमनो थांनायाव आसामनि बिजेपिनि एमपिफोरनि सिगाङाव बाथ्रा होयो। मिरु मन्त्रि रामेश्वर तेलीनि दैदेननायाव मैया एमपिफोरनि मोनसे हानजाया गाहाय मन्त्रिखौ लोगो हमनानै दैबानानि सोमोन्दै सावरायदोंमोन। गिबि मन्त्रि सर्बानन्द सनवालआ मैया माजुलिनि दक्षिणपाट कुमार गांवआव बुरलुंबुथुरनि हा खुरखाना खहा जानायाव ब्रह्मपुत्र बोर्डनि जिअ बेगनि हा खुरखानाय होबथानाय मावथांखिखौ नायदिंना फैयो। बिथाङा जिल्लानि दैबाना आरो हा खुरखानाय जेंनानिफ्राय उदां खालामनो गोनांथार राहा लानो मावख'गिरिफोरखौ बिथोन होयो। बे दावबायहैनायाव गिबि मन्त्रिजों लोगोसे दै सम्पद मन्त्रि केशव महन्तआबो थांफादोंमोन। रांखान्थि मन्त्रि हेमन्त बिश्व शर्माया दैबानाजों खहा जानाय ओनसोलफोरनि मावथिफोरखौ थाबैनो फोसाबनो आरो माथावरिफोरखौ लुफुंनो बिथोन होदों। मैया दरं जिल्लानि सिपाझार आरो मंगलदै समष्टिनि दैबानाजों खहा जानाय ओनसोलफोरखौ नायदिंहैनानै बिथाङा बे बिथोनखौ होयो। दैबानाजों खहा जानाय सुबुंफोरनो जानाय आदार रानना होनायाव नोजोर लाखिनो खुंथाय बिफानखौ बिथोन होदों। सानसेनि दावबायनाय हाबाफारि लानानै हादरसा बेंगिरि जगदीश मुखिया दिनै दैबानानि खौरां लानो थाखाय धुबुरीयाव थांदों। धुबुरीयाव नुजाथि हैनानै दैबानाजों खहा जानाय सुबुंफोरखौ खौरां लानानै जिल्ला खुंगिरि गागि मावख'गिरिफोरजों सावरायनायनि बाथ्रा। हादरसा सरकारा हादरसायाव जापानिज एनकेफेलाइटिस बेरामा बारदेरनो हागौ होनना सांग्रां खालामना होदों। बांद्राय लोमजानाय, खर' सानाय, बखिला बायनाय, बद गैयै जानाय, गोबाहां जानाय, मोदोम खम्फिनाय बायदि लैखोन नुजाथियोब्ला थाबैनो देहा फाहामसालियाव लांनो एबा थांनो हारिमायारि सावस्रि अभियाना मिथिसार बिलाइ होदों। थाम्फैनिफ्राय बारदेरनाय बे बेरामनिफ्राय बारग'नो थाखाय उन्दुनाय समाव मुसारि बाहायनो नांगौ। न' सेरनि अमा फिसिनायखौ जानगाराव लाखिनो बिथोन होनाय जादों। बेनि सोमोन्दै हादरसा सरकारा 693347770 नङाब्ला 3347771 एबा 3347772 नङाब्ला 3347773 नम्बराव फन खालामनानै फुंबिलिनि 8 बाजिनिफ्राय हरनि 8 बाजिसिम गोनां जानाय खारिथि जगायनायनि राहा लादों। मिरु सरकार आरो आसाम सरकारा हारिमायारि नोगोरारि मुं फारिलाइ गुसुङै एनआरसिनि आबुं फारिलाइ फोसावनायनि सिगांनो थि खालामनाय 31 जुलाइनि समसिमाखौ बारायना होनो जौसिन बिजिरसालिखौ खावलायदों। गाहाय बिजिरगिरि रन्जन गगैनि दैदेननायाव बिजिरगिरिनि सेराव आर'जलाइ गथायना मिरु सरकारा बेनि बागै बुङोदि भारतआ मुलुगनि हाबखोमाना थाफैग्राफोरनि राजथावनि जानो हाया। सानैसो जायगानि मावख'गिरिफोरनि फोरमायनाय बायदिब्ला बांलादेश सिमनानि लाख लाख सुबुंनि मुङा बे फारिलाइयाव गोरोन्थियै सोसनजादों आरो बेखौ नायबिजिरफिननो खावलायदों। आसाम आरो अरुणाचल प्रदेशखौ लाफानानै सा सानजा ओनसोलाव थांनाय 14 घन्टानि गेजेराव खनथाम बांग्रि मावलाङो। दिनै फुंबिलिनि 4:25 5.4 रिक्टार स्केलनि मोनसे बांग्रि मावलाङो। ओरैहाय मैया खननै बांग्रि मावो। बेनिनो गिबिया 2:50 ओनसोलारि बोथोर बिगियान मिरुनि खारिथि बायदियै रिक्टार स्केलआ 5.6 मोन। बेनि उनाव नैथि खेब 3:25 बांग्रि मावलांदोंमोन। बांग्रि मावनाय समाव जेबो रोखोमनि गाज्रि खहा जानायनि रादाब मोननाय जायाखै। हादरनि राजथावनि गोदान दिल्लीयाव कार्बि भवन लुफुंनो थाखाय गाबोन गाहाय खुन्थिया गायसननाय जागोन। कार्बि आंलं जारखुंथायनि दैदेननायाव 100 कौटि रां खरसा खालामनानै लुफुंनो गोनां न'यंखौ मिरु मन्त्रि अमित शाहआ गाहाय खुन्थियाखौ गायसनगोन। बे हाबाफारियाव कार्बि आंलं जारखुंथायनि मावफुं सोद्रोमाफोरखौ जों लोगोसे आसामनि गिबि मन्त्रि आरो रांखान्थि मन्त्रियाबो बाहागो लाहैगोन। आसामा नागपुराव जानाय हारिमायारि उट बल बादायलायनायाव
मोनसे रुपा आरो मोननै ब्रन्जनि मासि मोननो हाबाय। बादायलायनायाव आसामनि हौवासानि दोलोआ ब्रन्जनि मासि मोननो हायो। आइजोनि उड बलाव आसामा रुपानि मासि मोननो हायो। मिक्स डाबल्सआव आसामा ब्रन्जनि मासि मोननो हायो। भारतनि गागि क्रिकेट गेलेगिरि सचिन तेन्दुलकारखौ आईसीसी नि हल अफ फेमआव सोसननाय जादों। मख'जाथावदि 2013 मायथाइयाव आजिरा लानाय तेन्दुलकारा टेस्ट क्रिकेट गेलेनायाव 15,921 रान आरो सानसेयारि गेलेनायाव 18,422 रान खालामदोंमोन। बेजों लोगोसे दिनै रादाबा एसेनोसै।